बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा गुड निउज बेनो जाबाय BTC TET नि रिजाल्ट एबा आसाम TET नि रिजाल्टनि सायाव मानोना नोंथांमोना मिथिगौ जे DEE दङ बेनिफ्राय आसामनि DEE आरो लोगोसे नोंथांमोननि BTC नि TET दा BTC आव पस्टआ 984 दङ बर्ड साइड LPUP आरो लोगोसे आसामनि DEE 4500 दङ LPUP बर्ड साइडआव दा बिनि रिजाल्टआ फेब्रुवारि लास्ट सप्ता बिनि सायाव जों सावरायगोन एपइन्टमेन्ट डेटखौ माब्ला मोनगोन जों बिनि सायाव सावरायगोन मानोना मोनसे रेफारेन्स मोजां फैदों बेनो जाबाय MCC आ लेट जासिगोन एबा इलेक्शना लेट जासिगोन दा बिनि सायाव भिडिअ खालामबाय आरो ग्रेड 3 ग्रेड 4 खौबो जों बाव एनालाइज खालामगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय हानायसेबां लाइक शेयार कमेन्ट आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा गोबाव खालामा जों थांना आसामनि अफिसियेल वेबसाइट DEE आव दा जों फैबाय आसामनि DEE बिनि पस्टआ ओरैबायदि बुरजा दङ नैबे जाबाय नै 4500 नाथाय बर' मिडियाम पस्टआ एक्चुअली बारा गैयागोन जियानो जा बर' मिडियामनि काटअफआ थांनाय बाराव जुदि 58 LP आव थांदोंब्ला अब्ला देग्लाय एसे खम फैगोन मोजां चान्सआ दङ बेखायनो नोंथांमोना जुदि 54 आरो लोगोसे 56 नि गेजेराव दङबा आं सानो नोंथांमोना मेरिट लिस्टआव फैनाय चान्सआ दङ LP लेभेलाव बेनिफ्राय 62 आरो 64 नि गेजेराव दङबा UP लेभेलाव फैनाय चान्सआ दङ बेनो जाबाय आसामनि DEE आव बेखौ जों कभार खालामबाय आरो मोजां खबरा बेनो बिनिया फेब्रुवारियावनो रिजाल्टआ मोनगोन एपइन्टमेन्ट लेटारा बेनो जाबाय आसामनि DEE दा बेखायनो 28 फेब्रुवारि सिगां बिनि रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ दा बेनिफ्राय मोनसे ग्रीन सिगनेल फैदों बेनो जाबाय MCC जोंहा नैबे मडेल कड अफ कन्डाक्टआ एसे लेट जासिगोन मानोना जों बेखौ रेफारेन्स लानो हायो जे 20 फेब्रुवारियाव अके माने 8000 अरुणोदय रां सोनो गोनांमोन बेखौ केन्सेल खालामबाय आरो लांबाय बेनो जाबाय 10 मार्चआव लांबाय अब्ला जों मिथिगौ जे जिनोखि MCC नांनाय लोगो लोगो गभर्नमेन्ट स्किम सोनो हाया नालाय दा बेखायनो MCC लेट जागोनखौ जों नुहुरखाबाय बेखायनो सिमा लांबाय 10 मार्चआवसो 10 मार्चआवसो 9000 अरुणोदय सोगोन अब्ला 10 मार्चसिम गभर्नमेन्टआ टाइम दंबावो फ्रि टाइम दंबावो दा बेखायनो एपइन्टमेन्टआ नोंथांमोना 10 मार्चनि सिगां जाहैसिगोन बेनो जाबाय टेटनि सायाव आसाम लेभेला दा अब्ला BTC आबो 10 मार्चसिम टाइमखौ मोनसिगोन मानोना MCC लेट जागोन नालाय बेनिफ्राय इलेक्शना ओरैनोथ' बैसागुनि सिगां जायोमोन नाथाय एबारे बैसागुनि उनावसो एबा मेनि सेकेन्ड सप्तायावसो जानाय चान्सआ दंसै खारन MCC आनो लेट नांगोन नालाय दा MCC खौ मानो लेट नांगोन जों हमनो हादों बेनो जाबाय 10 मार्चसिम टाइम दं बेखायनो 10 मार्चआवसो अरुणोदयखौ 9000 सोगोनखाय टाइमा दङ आरो स' बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामबाय रेफारेन्स लानानै अब्ला BTC नि टेटनि सायाव जों दायो थांनोसै दा जों फैबाय BTC नि अफिसियेल वेबसाइट टेटनि सायाव इडुकेशन डिपार्टमेन्टआव फैनाय लोगो लोगो मोजां खबरा बेनो जे फाइनाली डकुमेन्ट्स भेरिफिकेशना मैयानो लास्टमोन बियो जोबना थांबाय बेनो जाबाय 18 फेब्रुवारि दा गभर्नमेन्टनि खामानिया जाबाय सर्ट लिस्ट खालामनाय मेरिट लिस्ट खालामनाय बेनिफ्राय पाब्लिश खालामनाय दा जों मिथिबाय जे 10 मार्चसिम जोंहा जुदि आसामा आखाइ दङब्ला अके दा जों BTC होनोबा अके स' BTC होनोबा जों मिथिगौ जे NDA सरकार दायो जागासिनो दङ स' NDA सरकार जानाय लोगो लोगो मा जों मिथिगौ जे BJP निफ्रायबो माखासे इम्पर्ट दङ अब्ला NDA सरकारा रोखा बेखौ जों मिथिखागौ अब्ला मोननैबो पार्टिजोंहाय माखासे डिसकासना जागोन मानोना जमा सावरायलायनाय जायो नालाय डिसकासन जायो अब्ला DEE आसामनाथ' होनखाबाय जे फेब्रुवारियावनो साख्रि होगोन अब्ला BTC आबो साख्रि होगोन मानोना डिपार्टमेन्टआ सेमानो इडुकेशन डिपार्टमेन्ट नालाय बेखायनो चान्सआ BTC आबो फेब्रुवारि लास्ट सप्तायाव मेरिट लिस्टआ फैनाय चान्सआ दङ बेनिफ्राय 10 मार्चनि सिगां एपइन्टमेन्ट लेटारखौहाय माने मोननाय आरो जइनिं जानाय टाइमा चान्सआ जों नुहुरदों आरो देन अब्ला जों एनालाइज खालामनो हायो नोंथांमोननि BTC नि टेटनि रिजाल्टआ माब्ला फैथावगौ दा बिनि सिगां काट अफ गोबां सोंनो हागौ काट अफआ थांनाय बाराव जुदि 60 थांदोंमोनब्ला बिनि एसे -2 -3 फैनो हागौ LP लेभेलाव बर' मिडियाम देन बिनिफ्राय UP लेभेलाव 64 आरो 65 गाहाम थांगोन नामा बेखौहाय पस्टनि सायाव सोनारगोन जुदि पस्टआ खमबा काट अफआ हाइ लेभेल थांगोन आरो मानोना बेवहाय आसाम टेट इलिजिबल जादों बेनिफ्राय BTC टेट इलिजिबल जादों सिटेटआथ' गैया बेनो जाबाय LP लेभेलाव अब्ला बिनि रिजाल्ट स' बिनि रिजाल्ट होनोबा जास्ट टेन्टेटिभलि जोङो लानो हायो बेनो जाबाय 25 एबा 26 एबा 27 फेब्रुवारियाव मोनसेनाव मोनसे बे डेटआव BTC टेटआ मेरिट लिस्टआ फैनो हागौ थ' बेखायनो अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना नायबाय था नैबे अफिसियेल वेबसाइटआवनो डाइरेक्ट मेरिट लिस्टआव फैगोन आरो लोगोसे काट अफबो बिथांमोना साइडआव होफानो हागौ आरो दा जिखुनु जाया नोंथांमोना 10 मार्चनि सिगां एपइन्टमेन्ट लेटार मोननाया चान्सआ दङ बे जाबाय BTC टेटनि सायाव दानिया ग्रेड 3 स' ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आलाय माब्ला जागोन दा नैबे मस्टलि नैबे ग्रेड 4 चान्सआ दङ डाइरेक्ट डिपार्टमेन्टेल वाइसआव मेरिट लिस्टआ गनो हागौ पर्टेलाव थ' नोंथांमोना CSB आव चेक खालामबाय था मानोना
10 मार्चनि सिगां बेबो फैनाय चान्सआ दङ दा बिनि गेजेराव बेखौबो आसा खालामदों रिजाल्टखौहाय 26 निफ्राय हमना ला 28 फेब्रुवारियाव आसा खालामदोंमोन दा मा जायो समासो मोनथिसिगोन एन्ड बेनिफ्राय एचएस लेभेलनि टेक्निकेल आरो नन टेक्निकेल रिजाल्टआबो 26 निफ्राय 28 नि गेजेराव आसा खालामदों दा मा जायो बे समासो मोनथिसिगोन आरो अके बाट